lemon. Pergi. Jam hai tabo fungo जों खाग्लु संङै जाना नायो खाग्लु बे सिगांबोनो संङै जानाय मुइ बरक जानाय सिगांबो याव नगद थांमानि सिगांबो कैसा दुगै फैके खाग्लु बै जाना है हमना फाइनि के जाना सुजाया को तमनो तब सुनाय सिगांबो बकला खिनि दं तब बकला खि बाय हंगा हंगा खिग्राव न तस्तांग्रावनाय केंची बैसे मारा सुदा दा बैराव पायानि बागै आसाम करे बागै दा बर्थि बेराय मैया अब केंची बैसे कौन सा kamu baksa karak baksa norom rai semua nah ini kenci sunos lo ngapa lo mun ka ani moi betul kisah karena masih betul bangi thang ka tola khama hayung goi tola bo betul mari ma bagai